दिनै जों 27 कल्याणपुर प्रमोद नगर विधानसभानि बिथिंखौ खबजा प्रेम सिंह उरां बिसि मानिक चंद्र पारानि नरक जत साइमानो नुखना मिया सारिगो और जोंनि खरक नै जाराय बोसा काइनै परिबारनि जोंनि ताकु तामसिं हामन मदन देबबर्मा तै केसा ताकु राजु देबबर्मा बरकनि खरक नैनि बोसा असंसारनि याकरि नाका तामंगै खरकसा बरकनि बिजनेस जानानै थांतिनिव खरकसा बरक गोनांना थांतिनिव कि तै खरक नैनि नुखुंनि अंधकार माने आन्द्रा गुन्द्रां थानाय बरं खरक नैनि बोसा थैखानाय आबो बेलायखै वाना मासिंजा बेलायखै सेलां मासिंजा अर कायसा हासिंनि क्वार्ट क्लाइजाका अ आ जागाव जेराय रकबा गथुक नखांगा बा हासिंजा बुलंगा बा जेराव थांनाय थाङै थाङै गया फियाबा आबनो एमन बाबे बरं निरबता खाइ स्रिं स्रिं के तंखा हैमाने हाके तंखा जे ताबु पर्यन्त बुंनो थांनायल' फाय खाचां मारि फायनाय फाया जे अ हासिंनि बिजनेस खायनाय हंगे अ बाहायर खायै दिनै जोंनि खरकनि नखंनि आन्द्रा गुन्द्राङै थाङो खरकनि साजाला बंखौ माइ थांगा आबनो खोनावै जों दिनैवाव दैसा रांसागो गासा प्रग्रामाव थांमोन लामाव खोनागांगोन बखातं मालिया आं ताइ आंनि ब्लक प्रेसिडेन्ट दं आंनि PWF सेन्ट्रेल कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट काजल रुपिनि जोंनि नायसा जोंनि भाइस प्रेसिडेन्ट दुर्गा प्रेसिडेन्ट ब्लक प्रेसिडेन्ट दं ताइ अरनि बिसि भाइस चेयारमेन जोंनि ताकुबसं जत्त गामिनि बररक जों बरक बाय मालायनानि बागै आव बिनि बसा असंसानो याक थां खैथामता जों ताइ फेरग्रि मालि हाइपानो बरकनो जों बबा हायके खाचां मा याफरिमान ताइ बबा हाय बुदिरिमान कारण निनि बिजनेस जानानि बागै आनि बसा थै थानाय खरं नै नुखुंनि बसा कमाय थानाय आबोतो बेलायखाय वाना मासिजा जों खरकसा बसा बानानि हिंगाय जे बुमांनाय रक साइमानो 9 मास बहगो जों बुसा कष्ट खाय बहगो सुवै बन बावै बुसिनानि अखुरिनि बसा जों थै थांजागो आबो कुनु मते बखा मानिनानै माया बखा बेलायखायनो योगो आबुनि बागै आं अबनो न कन्डेम खायो याखायबा बेलायखे सेलेंगो ताइ जों अबनि बागै जों प्रतिबाद खायो ओ जे हासिंसा आरो खुरजाकमानि हासिंसा आरो नितलांजाकमानि आबनो बदमा खायनाय खाया हंकाय जों आबनि सभा चलिनाय जों आबनि बागै आन्दोलन खालायनाय प्रतिबाद खालायनाय कारण निनि बिजनेस चलिनानि बागै खायदि नन बिजनेस खायनानि माना खाया फियाबा kami amcai ni sarai khonai rok ni set satna nai tuguino kami ni sarai rok babanchi thun borok jahate abo kinate boundary ri sarai rok aro thangi thungi ti kini kaham kai khai kan kuno apoti ni lakna pheba tini sarai thui thaga khorong ni nukhung ni basa harika nin basa judi thaikyanga nang bahai ma oinai no abo kebo nin borok ani borok kuri kintu ba जों आबुनि बागै प्रतिबाद खायो जों आबुनि बागै कन्डेम खायो आबुनि बागै नाय तंनाय जत्त लुकरकना आं कयो बरक बेलायखे करिजा नुखुं बेलायखे मासाया मानैनिया बिसिङावसो बंनि बसा कमाजागो दिनै बसा थै थानाय बंनि नुखुङाव बबा हें दखना अ बुमा मांनै अ बुफा खरंनै मासिजा आबुनि बागै नरक जत्त नायफैबायदि बरकनो जे मानसा सुबा फायबायदि जोंबो हामेसा न जों बरक बाय तंनाय बंनि बिसार जों नाय तंगो बरकनि बिसार माया साक जों बरकनि लगियाव न बेलायखे हाम